नामजारि खालामना होनांगौ जेब्ला नामजारिया जाबाय सोर फैयो फैथों नङा होमबा औ आग्लायखागोन बा गभर्नमेन्टनि हाया एसे थाखागोन दा बे हायाव बियो गायसनग्रोबाय ओमफ्राय माखासे हाखौ मालाय नामजारिफोरखौहाय जेरै नांगौ एरै सोरबा 15 लाखनि फानबाय सोरबा 20 लाखनि फानबाय सोरबा 25 लाखनि फानबाय लोगो लोगोनो बासबारि बे ओनसोला गेदेर क'क्राझार बायदि जाजेनबाय दा बेखिनिखौ मानो मावाखै बियो हानि बिगोमानि हाखौ मालायनि हाखौ बे मोननै बाथ्रानि सायाव स्पष्टयै बुंनो सानो गिबि बाथ्राया जाहैबाय जे पर्बत जरायाव जे फाग्लि जरा होननाय जे मोनसे पार्ट दङ बे पार्टआव प्राय 3000सो बिगा बे ओनसोलखौ माने थार्मेल पावार प्रजेक्ट बेयाव गायसननो थाखाय एडभान्टेज आसाम सरकारा जि खुंफुंदोंमोन आरो बे खुंनायनि उनाव बे प्लटखौ बा बे एरियाखौ जिहेतु बियो माने PRF बा माने मोनसे हाग्रा ओनसोल आरो बेखौ लानानै आसाम सरकार BTR काउन्सिला बेयाव थार्मेल पावार प्लान्ट बहायनो थाखाय बा गायसननो थाखाय बिथांमोना बेखौ सार्भे खालामदों बिथांमोना बेखौ एसेसमेन्ट खालामबाय थादों आरो बिनिनो पार्ट हिसाबै गोबां माखासे बेयाव रायजो राजानि जि रिसेन्टमेन्ट रायजो राजाया बिथांमोननियाव गिनाय दङ साननाय दङ जिहेतु आं गावबो भिजिट खालामदोंमोन माखासे सुबुंखौ आं लोगो हमदों गासै रायजो राजा पाब्लिकखौ आं लोगो हमनो हायाखै माखासे दल संगठनजों रायज्लायनानै फैदोंमोन जे थासारि बे थासारियाव बिथांमोननियाव बेबायदि साननाय दङमोन उनाव गोबां राउन्डस अफ सरकारनि डिपार्टमेन्ट सरकारनि माखासे अफिसार्सफोर दङ बा नोङो लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो बेयाव रायजो राजा दुलाराय बर' फरायसा आफाद बे ओनसोलनि गुबुन गुबुन दल संगठन बेयाव सावरायनाय जादों सावरायनायनि उनाव गोबां माखासे बेयाव मा इम्पेक्ट जागोन बे हाखौ बेसेबां गुवार लागोन मा एरियाखौ लागोन बेफोरखौ सावरायनायनि उनाव जोंनियाव जि तथ्य दङ जे डिपार्टमेन्टआ बा अफिसार लेभेलनि बा नोङो रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो थार्मेल पावार प्लान्ट बहायनो नागिरनाय जि मोनसे बिथांमोननि जि प्रजेक्ट दङ बिथांमोना बुंदों जे बर' न'खर थानाय बा गामि थानाय खेथि थानाय बारि बागान थानाय बे ओनसोलखौ बिथांमोना लाया होननानै बुंदों नाथाय थेवबो जोंनि आइ आफा रायजो राजाया बेखौ फोथायनो हायाखै आसस्त जानो हायाखै दा बेखायनो कुनु कारनाव जर जबस्तियै जर जलमै फर्स बाहायनानै पुलिस बा नोङो मिलिटारि बाहायनानै जोंनि जि सिक्सिडेल बा ट्राइबेलनि जि हा बा माने PRFनि हाखौ लानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा समर्थन खालामा आं बे खालिबो बुंबोदों जे थार्मेल पावार प्लान्ट बहायनायनि नामाव कुनु बिनिमयाव जाहाथे न'खरसेबो न'खर थानाय आरो बारि बागान थानाय खेथि थानाय बे ओनसोला जाहाथे क्षय क्षति जाया बिनि बादै जि ओनसोल दङ बिनि सायाव बिबेसना खालामनो हायो होननानैसो आं बुंदों बिनि सायाव जोङो सावरायनो हायो आरो बेयाव रायजो राजानि मतामतखौबो जोंनो नांगोन दा बेखौ लानानै दान्थे बिदान्थेया गोबां थांबाय आरो मैया आङो जि थासारि नुबाय जे बेयाव माने डिपार्टमेन्टेलि माखासे पुलिस फर्सखौ लानानै बेयाव सार्भे खालामनो थांदोंमोन बा सिमा थुनो थांदों आरो बे जाथायखौ लानानै पाब्लिकनियाव मोनसे रिसेन्टमेन्ट पाब्लिकनियाव मोनसे नारा नाथा पुलिस फर्स आरो बर' रायजो राजानि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जादों बेबायदि कनफ्लिक्टखौ कुनु कारनाव जानाङा आङो BTR काउन्सिल आसाम सरकारखौ खावलायगोन कनफ्लिक्ट आरो दमनजों जाहाथे हा लानायनि प्रक्रिया कुनु कारनाव जाया दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायनि सायाव जों इन्टारभेनसन खालामगोन BTRनि चिफ प्रमद बर' आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो खावलायगोन आरो जों दाबि दैखांगोन जे रायजो राजाजों सावरायनानै रायजो राजानि मुल कनसार्नआ मा रायजो राजाया माखौ गिदों बेयाव इम्पेक्टआ मा जागोन आरो रायजो राजानियाव मा गिनाय दङ बे बाथ्राखौ माने बेनि जि लकेल जायफोरा गामि दङ न'खर दङ बिथांमोनजों सावरायनांगोन मोजाङै आरो सावरायनायनि उनावसो बिनि मोनसे एमिकेबल सल्युशनखौ जों लाबोनांगोन जर जबस्ति बेयाव हा लानायनि प्रक्रिया जाया आरो बे कनफ्लिक्टनि थाखाय जाहाथे फार्दार बेयाव ल' एन्ड अर्डार सिटुएसन जाहाथे जाया बेखौ जोङो मालाबाबो लुबैया दा बेखायनो डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ खिन्थु डेभेलपमेन्टनि मुङाव रायजो राजानि हाखौ जाहाथे दखल खालामनाय जाया बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे जाथायखौ जों दुखु मोननाय फोरमायदों स्ट्रं जोङो जोंनि रिएक्सनखौ फोरमायदों एमिकेबल डिसकासन जानांगौ आरो रायजो राजाजों प्रपार डिसकासननि उनाव
गासै खोथाखौ बुजायनायनि उनावसो फाइनाल डिसिसना जानांगौ जे बे हाखौ बबेखौ लागोन बबेखौ होगोन रायजो राजानि डिसिसना मा दा बे खोथाखौ आं स्पष्ट बुंबाय एबसुआ बिनि सायाव इन्टारभेनसन खालामगोन आसाम सरकार बिटिआर काउन्सिलजों जों रायलायगोन रायलायनायनि उनाव जोङो बे जाथाया जाहाथे आरो फार्दार बे कनफ्लिक्टआ जाहाथे जाया बेखौ जोङो बिनि थाखाय जोङो इनिसियेटिभ लागोन आङो बे जाथायखौ दुखु मोननायखौ आरो फिन फोरमायबावबाय गोजोन्थों खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय स' रायजोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय गिबियावनो आं इन्ट्र'आवनो होनानै होखाबाय दिनै आं सोरनि थाखाय बाथ्रा सावरायनाय जागोन आङो ओरैबायदि आसरित मोनदों रायजोफोर जोङो फारसेथिं खोनासङोब्ला इउपिपिएलनि सिएम सार आरो आबसुनि आफादगिरि सार आरो हाग्रा बिफाननि मन्थ्रि आरो माखासे इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जोङो खोनासङोब्ला अब्ला बै पर्बतजरा बासबारियावहाय थानाय रायजो राजाफोरनि थाखाय जेबो जिंगा सिनांगौआनो गैया दा बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला पर्बतजरा बासबारियावहाय रायजो जानाय रायजो राजाफोरनि हा हुआ बै आदानि कम्पानिनो जे इन्डास्ट्रि गायसननो थाखाय खाबु होदों बेयावहाय रावनिबो दंफां फांसेबो लाइफां फांसेबो गय फांसेबो बेयावहाय खहा जानाय नङा आरो हा दखरसेबो बेयाव हाबाखै होननानैहाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर अब्ला मानि खारनावहाय बे पर्बतजरा बासबारियाव थानाय माखासे रायजो राजाफ्रा एसेबां उफुद्रुद दिनै ससियेल मिडियायावहाय दिन्थिखो आंबो माब्लाबो हास्थाया गावनि हाखौहाय गुबुन देशनि मानसिनोहाय हगारनानै होनायखौहाय आंबो हास्थाया नाथाय इउपिपिएल सरकारनि जे थांखि लानाय बेयो जाहैबाय बर' रायजो राजानि थाखायनो माखासे डेभेलपमेन्टनि सायावहाय मावनो हाबाफारिखौहाय लानायखौ जोङो नुनो मोनदों जुदि बिथांमोननि हा दखरसेबो थाङाब्ला बारि बागान मोनसेबो खहा जायाब्ला अब्ला बे पर्बतजरा बासबारियाव थानाय रायजो राजाफ्रा मानो एसेबां उफुद्रुद खालामदों ना माबा मोनसे गिनाय दङ साइडआवहाय इफेक्ट जागोनखौहाय नुहुरदों नामा फिउचारावहाय दिनै आं बेखौसो बुंनो सानदों बिथांमोननि थाखायनो जुदि इन्डास्ट्रिया गायसन जायोब्ला इन्डास्ट्रिनि साखाथि फाखाथि थानाय जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ बिथांमोनाबो मोनसे नङा मोनसे खाबु मोनगोन बिसोरो गावसिनि न'खौहाय फोसाबनानैबो न' भाराबो होनानै जानो हायो दखान होनानैबो जानो हायो बेफोरबायदि इन्डास्ट्रिनि साखाथियाव जुदि न' थायोब्ला दा बिथांमोननि हायानो हाबा होननानै बुंदों आरो जुदि बिथांमोननि हा हाबोब्ला बेखौ आंबो लुबैया आंबो मोजां मोना मालायनि हा सेनायखौ आंबो मोजां मोना नाथाय आंनि बुंनाया दिनै बेसो जे इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' साराबो बुंबाय बे बासबारियाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसेबो हा हाबा होननानैहाय दखरसे हायाबो इन्डास्ट्रियावहाय हाबसनना होननानै अब्ला मानो इसेबां गावखौनो बुथारना लानो थाखाय पेट्रल लुलायनानै लाखो ना बेयावहाय थानाय रायजो राजाफोरखौहाय माखासे थुनज्लायनायनि गेजेरजों पलिटिशियानफ्रा पलिटिकल केरियारनि थाखाय थांनानै बिसोरनि गोसोआवहाय अर सावनानै हैदों नामा गभर्नमेन्टनि हाखौहाय आवग्रिनानै लानो थाखायसो बिसोरखौहाय खिबुआव अर सावनानै हैदों नामा पलिटिक्स गेलेनो थाखाय आं दिनै बेखौसो नुदों रायजो दा नोंसोर मा बुजिदों आं मिथिया आं बेयाव थाङाखैबो आरो आं थांनोबो बेयावहाय आंहा एसेबां गोरलै नङा आरो आं मिथिया रायजोफोर पर्बतजरा हालामनि रायजो राजाफ्रा माबायदि अबस्था आं बेखौबो मिथिया नाथाय बुंनो थाङोब्ला ओरैबायदि गोथौ हाखराव गोग्लैसोनाय बिसोरो रायजो राजाफ्रा दा बेखौहाय बोखांनो थाखाय बिटिआरनि गभर्नमेन्टआ बर' हारिनि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय मोनसे इन्डास्ट्रि बानायनो नागिरदों जेराव जोङो 17 बोसोरसिमावबो बबेयावबा मोनसे गभर्नमेन्ट इन्डास्ट्रिबो नुवाखै प्राइभेट इन्डास्ट्रिबो नुवाखै नाथाय फार्स्ट टाइम बर'फोरनि थाखाय इन्डास्ट्रि बानायनो नागिरदों बेयावबो पलिटिक्स खालामनाय जोङो नुनो मोनबाय रायजो बेसेबां दुखुनांथाव बर' हारिनि थाखाय दिनै कंग्रेसनिफ्राय गर्जन मोसाहारियाबो थांनानै बिसोरखौहाय अर सावनानै हैदों एपिबि पार्टिनि आफादगिरि अनजालि दैमारियाबो थांनानै बिसोरखौ अर सावनानै हैदों एक्स भलन्टियार फर्सनि
माखासे मावथिफ्राबो थांनानै बेयावहाय अर सुनानै हैदों ट्राइबेल सुरक्षा मन्चनि दावराव देख्रेबाबो बेयावहाय अर सावनानै होदों आरो बनजित मनजिल बनसुनि मानसिफ्राबो बेयावहाय अर सावनानै हैनायखौ जोङो नुनो मोनदों जेसेबांनाखि बेयाव अर सुनानै होदोंना बे गासैबो UPPL नि अपोजिट UPPL पार्टिखौहाय बिसोरो नायनो हायैनि थाखाय माखासे रायजो राजाफोरनि थ्रुयैनो दिनैहाय बिसोरो UPPL पार्टिखौहाय नाख्लायनो नागिरदों थांखिया बेनो पलिटिकेल केरियारखौहाय माबोरै गावनि आवथायावहाय लाबोनो हागोन बेल'सो रायजो बाखि जेबो नङा मानोना अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा दिनैनि समावहाय पलिटिक्स गेलेनो थाखाय UPPL पार्टिजोंहाय फेर पार्टिनोहाय जेबो लामा मोनाखै सोरबाया गावसिनि सापर्टार्सखौहाय लानानै लामा दालांफोरखौ लानानै पस्टार बानायनायखौ सिन्थायनो पलिटिक्स खालामदों बै समावहाय NDPखौ लानानै गोबां पलिटिक्स खालामबोबाय आरो सानजा सिमा बारायनायखौ लानानै पलिटिक्स खालामबोबाय नाथाय बेफोरो दिनैहाय मोनसेनि उनाव मोनसे जाफुंनायखाय बिसोरो आगोर मोनना जानानै दङ बेखायनो आं सानदों बे पर्बतजरा बासबारि हालामनि रायजो राजाफोरखौबो जायफ्रा BPF पार्टिखौहाय सापर्ट खालामो BPF लाभार्स बिसोरखौहाय खिबुआव अर सावनानै होदों पलिटिशियानफ्रा रायजोफोर बेनि अनगा जेबो नङा नङाब्ला मानोथो हज्रिख्रावखो हायानो जुदि खहा जायाब्ला मानो हज्रिख्रावखो सरकारि हाखौहाय सरकारनोहायनो जुदि खामानि मावनो सुबिदा होआब्ला अब्ला हारिया माबोरै जौगागोन बेखौबोथ' साननांगोन ना रायजोफोर अब्ला रायजोफोर नोंथांमोना आंनि बुंनायावहाय गोरोन्थि बुजिब्लायबा गावबा गावनो सुद्रायनानै लादो आंनि बुंनायखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जायफ्रा जोबजासे आंनि भिडिअखौ नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि